हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावनाय थाबाय स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ स' दिनै फिन खेबसेयाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाथिबाय स' दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि बर'नि सासे मिलौदो देंखोगिरि जों बयजोंबो अनसायजानाय जों बयजोंबो सिनायजानाय सासे मिलौदो देंखोगिरि मिस एलिजा बर' बिथाङा आंनो मैया दाखालिनो मोनसे सर्ट भिडिअ बानायना हरदोंमोन जिहेतु दायो जोंहा COVID-19 सोलिगासिनो दङ बे COVID-19 आव जों बयखौबो सांग्रांथि जानो थाखाय जों बयखौबो थांखिनानै सांग्रांथि जानो थाखाय मोनसे सर्ट भिडिअ बानायना आंनाव हरदों स' नोंथांमोननि सेराव आङो बेखौ लाबोदों दिनै नोंथांमोनखौ माने सांग्रांथि खालामनो थाखाय आङो दिनै नोंथांमोननि सेराव लाबोदों स' आसा खालामदों बयबो अनसायगोन स' बिदिब्ला बे सर्ट भिडिअखौ नोंथांमोना नायना लादो। खुलुमबाय आं इलिसा बर'। दायो गासैबो मोनथिखादों जे कर'ना भाइरास बेसां डेन्जारास सोलिबाय थादों। दायो कर'ना भाइरासआ जोंनि आसामावबो सफैबाय। बाट जोंनि मानसिफोरा लकडाउन होनायनि उनावबो माने बाहेराव ओंखारबाय थादों आरो इमारजेन्सियाव ओंखारनाया बेलेग बाथ्रा आरो नाथाय जोंनि मानसिफोरा ओरैनो माने लामा सामाफोराव ओरैनो ओंखारदों आं माने नुना मोनदों आरो बेखौ बुजि मोननाया गोनांथि जे सासे मानसिनियाव जानाय लोगो लोगो बिनि खाथि खालायाव थानाय गोबां मानसिफोरनियाव सन्देरगोन आरो स' बेनिखायनो गासैबो सुबुंफोरा गाव गावनि न'आवनो था स' स्टे होम एन्ड स्टे सेफ गाइस एन्ड थैंक यू। स' नोंथांमोना नुखाबाय बिथाङा जों बर'नि सासे बर'सा हिसाबै जों बर'नि सासे मिलौदो देंखोगिरि हिसाबै दिनै जोङो बिथांखौ सासे देंखोगिरि हिसाबै जोङो जेसेबां अनो जेसेबां जोङो बिथांखौ अनसायो बिदिनो बिथाङाबो जोंखौ गोबां अनसायो जों बयनिबो मोजांखौ लुबैयो बिथाङा स' बिदिनो इलिजा बर' जायखौ जोङो सासे मिलौदो देंखोगिरि हिसाबै जोङो मोनथियो स' बिथाङा जों बयखौबो थांखिनानै माने खावलायदों जे जों बयबो सांग्रां जानांगौ दिनैनि थासारिया जोबोद गाज्रि जिहेतु COVID-19 जों दायो जुजिगासिनो दङ स' बेखायनो जों बयबो सरकारा जिखिनि रुल्स होदों सरकारा दिनै जोंनि थाखाय जि मावनांथाय होदों बे मावनांथायखौ जोङो मावनो थाखाय जोङो मानिनानै सोलिनो थाखाय बिथाङा जोंखौ खावलायदों स' आसा फारिदों नोंथांमोन बयबो अनसायदों जिहेतु बिथाङा दिनै नोंथांमोननि सेराव फैनानै नोंथांमोनखौ खावलायदों स' साननैसो सिगाङावनो आंनो बे भिडिअखौ होदोंमोन स' आङो इउटिउबाव होनो थाखाय बिथाङा होदोंमोन स' आङो गोबां माने जारलानि थाखाय आङो होथ'वाखैमोन बे भिडिअखौ गोबां माने खामानिफोर दङमोन बेनि थाखाय होथ'वाखैमोन स' आङो निमाहा बिदों साननैसो सिगाङावनो होनो हायैनि थाखाय स' दिनै नोंथांमोननि सेराव लाबोबाय स' बोरैहाय नांखो नोंथांमोना आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरदो सासे मिलौदो देंखोगिरिनि जे खावलायनाय बेखौ नोंथांमोना बोरैहाय नांखो आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर आरो आंनि बे भिडिअखौ अनसायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांमोननि सेराव नुजाथियो स' बेखिनिखौनो बुंबाय स' आसा फारियो अनसायगोन स' बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय।